हेल' लोगोफोर, दिनै बिटिआर गोरोबथानि गोसोखांथि सान फालिथाय आरो बेखौ बेखेवनाय हाबाफारिमोन। दा बेयाव जालांनाय हाबाफारि आरो बुंफोरथिफोरखौ जथायै फोरमायलायदिनि। दा दिनै क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव हादोरनि नखर मन्थ्रि अमित शाहनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया जालांदों आरो बेयावनो गोबांथार मख'जाथाव रादायफोर होलांदों आरो माखासे मख'जाथाव हाबाफारिफोरा बेखेवनानै होलांजादों। दा फैदो फारि फारि नायलांदिनि। बे हाबाफारियाव नखर मन्थ्रि बिथांनि आखाइजों दिनै बड'लेण्ड सोमावसारारि मुंख्लं नखरफोरनि गासै 40 नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ हिसाबै चेक होनाय जादों। खौरां फोरमायनाय बादिब्ला बेनि अनगायैबो गोबांथार थालांनाय मुंख्लंफोरनो थाबैनो होनो थाखाय थिरांथा लादों। फारसेथिं मख'थावना बाथ्रा दि बिटिआर गोरोबथानि रादायाव थानाय दफाफोर बादियै गोदानै लुफुंजानो गोनां माखासेमानि फसंथानफोरनि बेखेवनाय हाबाफारिया नखर मन्थ्रिनि आखाइजों बेखेवनानै होजालांदों दिनैजाय। दा खौराङाव मोननाय बादिब्ला बैफोर फसंथानफोरा जादों। फार्स्टआव दङ बड'लेण्ड इनस्टिट्युट अफ रुरेल डेभेलपमेन्ट एट गसाइगावआव बे जागोन। बेनिफ्राय दङ पलिटेकनिक एन्ड भकेशनेल ट्रेनिं इनस्टिट्युट क'क्राझाराव, चिराङाव, बाक्सायाव आरो उदालगुरियाव। बेनिफ्राय दङ बाथौ हारिमुफुरि, बे जागोन कुमारिखातायाव। बेनिफ्राय खेराइसालि सेन्टार फर बड' आर्ट एन्ड कालचार उइथ ट्राइबेल आर्ट गेलारि काम मिउजियाम, बे जागोन भेरगावआव। बेनिफ्राय गरखा भवन, बे जागोन चिराङाव। कालचारेल कमप्लेक्स काम सेन्टार अफ एक्सिलेन्स इन द नेम अफ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बे जागोन थुलुंगाफुरि दतमायाव। बेनिफ्राय दङ मेडिकेल कलेज तामुलपुराव। दा बेफोरखौ दिनै बेखेवनाय हाबाफारिजों बेखेवलांदों। बेनिफ्राय दङ बे गोरोबथानि गोसोखांथि सानाव बिआर फेरेंगा एबा रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों दि बर'फोरा 70,000 बोसोर रायजो जाबोनानै बे जायगायाव जा खौसेथि आरो सान्थि गोजोननायखौ मोनाखैमोन बेखौ बे गोरोबथानि गेजेरजों दिनै मोननो हादों। बे गोसोखांथावना सान। बे हाबाफारियाव प्रमद बर' बिथाङा बुंदों दि बेयो मोनसे गोजोन गोरोबथा जेराव थांनाय सोमावसारनायाव 5,000निबो बांसिन सुबुंफोरा मुंख्लं जानांदोंमोन, नाथाय बे गोरोबथानि उननि बे बोसोराव सासेबो मुंख्लं जाफिनाखिसै। बेनिफ्राय फारसेथिं डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लानानै बुंदों दि बिटिसि जौगाथायनि थाखाय 500 कौटि रांनि पेकेजखौ थाबैनो हरनाय जागोन सरकारनिफ्राय आरो फैगौ 29 जानुवारियाव फाग्ला दैसानि सायाव पाक्कानि दालां लुनो थाखाय बेखेवनाय जागोन। आरो बेजों लोगोसेनो बिथाङा माखासे बुंबावदों दि उदालगुरियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पास गंसे गायसननाय जागोन। चिरां आरो बाक्सायाव गंफा मडेल फरायसालिमा गायसननाय जागोन। दा बेखिनिमोन गांनैसो सावगारि नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होनाय जादों। एसेनोसै, गोजोन्थों।